दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि 52 मायथाइ सनाथि मायथाइनि थाखाय मोनसे जोङो जथुम आफाद जनो जिरायनो फैदोंमोन। बे जिरायनो फैनायाव जोंहा दहाय जोङो दिनै बे दैमालु फोथाराव माबोरै जागोन 52 मायथाइया बे मायथाइनि सोमोन्दै जोङो रिपर्ट लानायनि उनाव जों दा दुब्लियाव मा मावदों मा मावाखै गासैबो जोङो एसे नोजोर होनानै दङ। बेखायनो जों सानदों फैगौ जिथु 20, 21, 22, 23 मायथाइयाव अक्ट'बर जानुवारिनि 2025 मायथाइयाव जिथु अधिवेशन जागोन बे अधिवेशननि जिथु गाजा गोमजा जों नुनानै गोजोननाय मोनदों आरो आसा फारिदों दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि सिङाव थानाय गंफ्रोमबो जिल्लानिफ्राय जोङो खमैबो 20 निफ्राय 25 रोजा मानसि जानायनि थाखाय जोङो मोनसे आसा फारिदों आरो जों खावलायनो थाबाय दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि सिङाव जिल्ला आफादनिफ्राय नखरफ्रोमबो सासे सुबुङा फैनानै बेयाव बे आफादाव फैनांगौ आरो बेखौ जों खावलायनो थादों। आरो लोगोसे बै ओनसोलनि उखावि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो प्राइमारि आनसलिक बाबामोना फैनानै बेयाव हेफाजाब होनायनि गेजेरजों जाहाथे बे फैगौ मा बुंदों गल्डेन जुबलि जौगाखांनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेनि थाखाय जों खावलायनो थाबाय। पूर्ण ब्रह्म इसोरनि खाथियाव खावलायबाय जाहाथे बियो गाजा गोमजायै बियो मोजां मथेनो जाफुङो। आं बेखिनिखौनो बाबामोननि पर्टेलनि सिङाव बेखौनो रिपर्ट होनाय जाबाय। गोजोन्थों। हाबाफारियाव आलासिखौ जोङो असमनि मुख्यमन्त्री डक्टर हेमन्त बिश्व शर्मा लोगोसे अरुणाचल प्रदेशनि प्रेमाकान्त कान्दु आरो लोगोसे जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खा उग्रा ब्रह्म बिश्वजित दैमारी लोगोसे बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौ आरो लोगोसे जोंनि माहारियारि आफाद बर' साहित्य सभानि मानगोनां आफादगिरि नेहाथारि असम साहित्य सभानिबो मानगोनां आफादगिरि नेहाथारि थागोन लोगोसे MCL बाबामोना आरो गासैबो जोंनि जिथु फारियै बे बानजा आफादनि आरो दुलाराय ब्रह्म धर्म हांख्रायनायजों गासैबो एरिफोरखौ जों आलासि लिंनाय जादों आरो बे आलासिफोरा गासैबो फैगोन होननानै मोनसे रादाय होदों। बेखायनो जोङो बे बाबामोनखौबो आलासि हिसाबै खावलायनो थादों।